जेब्ला रोंगोराया एबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव कस्टास मुसे छात्र आकाशजों रायलायनानै बेबो एनअसि हरदोंमोन एबसुआनो हरदों माबा मोनसे जादों बे मोनसे जानायाव जोङो हिंसा खालामनांगौ दरकार गैया हिंसा भाबै आन्दलन खालामनायखौ जों माना खालामा किन्तु हिंसा भाबै जे खामानि मावदों बियो जघन्य ओमफ्राय बुंखानाय दं थाखानाय एसटिफोरनि थाखाय जेबो खहा जायाबालासिनो जुदि एसटि होयोबा जोंहा बाहाय अपसन गैया जों बिदिखौसो बुंदों मैयानि जे जाथाय बेफोर जाथाया जानो नाङामोन खारन जों नुबाय जाय मानसिफ्रा मोजां मोजां खोथा बुङोमोन बिसोरो भायलेन्स खालामनायाव थाद'नाय नङा आरो थाद'आखै मैया जिहेतु जोंनि एथ' खस्थ'यै लुनाय बिटिसि एसेम्बलि हाउसखौ जेबादि लंख' भंख' खालामबाय बियो मुगैथाव आरो बे मानसि नङैफ्रासो बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो खारन माबा मोनसे जादों बे मोनसे जानायाव जोङो हिंसा खालामनांगौ दरकार गैया हिंसा भाबै आन्दलन खालामनायखौ जों माना खालामा किन्तु हिंसा भाबै जे खामानि मावदों बियो जघन्य सुबुंफोरनि थाखाय जादों होननानै आं सानो एक्जेक्टलि इउपिपिएलनि कयेकटा नेताफ्रानो बेवहाय जों नुनो मोन्दों दिबिनफोरखौ जों नुनो मोन्दों नेरसोनमोनखौ जों नुनो मोन्दों बिसोरो माने आंनि समस्थियावनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल जानानै बेरायदोंमोन आरो बिसोरनो जोंनि गथ'फोरखौ फरायसा गथ'फोरखौ उसुदुनि होनानै थुखोनानै बे दावरावखौ खालामदों होननानै जों सानो थ' दानि बाथ्रा नङा जेब्ला रोंगोराया एबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव कस्टास मुसे छात्र आकाशजों रायलायनानै बेबो एनअसि हरदोंमोन एबसुआनो हरदों बै समाव जेब्ला रोंगोराया प्रेसिडेन्टमोन बे समाव आकाशजों रायलायनानै बिसोरो एनअसि हरदोंमोन दाबो रोंगोरानाव सोंनो हागोन नोंसोर बेथ' एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै हरथारदों सोरबाथ' नङामोन जिहेतु एबसुनि प्रेसिडेन्टखौ जों एबसुआनो बुङो ना बेयो माब्ला हरामोन 2000 एबसुनि प्रेसिडेन्ट समाव बेखौ सोंना लानो हागोन आरो बावहाय सोरबा गथ'फ्रा जांख्रिखांनाय माबाखांनाय एबसुआनो बै समाव मानो हरामोन बेखौ सोंनानै लानाया दरकार दं जेरैबायदि बिल लाबोनो सानदों बिलखौ दासिमबो नुनाय जायाखै मैया एमएलएफ्रा बुंदों बिलखौ प्लेसल' खालामदों बेनि सायाव डिबाइड जायाखै आरो बे डिबाइड जागोन माबा जागोन बेनि थाखाय दा जेबो सिन्था खालामथ'नाङा जेब्ला बिलआ पास जागोन सावरायनानै पास जागोन होनबासो जोङो सिन्था खालामनांगौ दरकार जागोन दिनैसिम जों जेबो नुथ'वाखै बेखिनियानो जोंनिफ्राय बुंखानाय दं थाखानाय एसटिफोरनि थाखाय जेबो खहा जायाबालासिनो जुदि एसटि होयोबा जोंहा बाहाय अपसन गैया जों बिदिखौसो बुंदों आरो बावहायनो गथ'फ्रा बुजियैयाव जाहा थाहा खामानि मावनाया बेयो जाहैबाय जोंनि गेजेराव गावजों गाव दावराव दावसि जानाय आरो सोरखौबा हिंसा खालामनाय बे हिंसानिफ्राय गोजानाव थागोननि थाखाय आं बयखौबो खावलायदों गाबोननिफ्राय जोंहा 1 आरो 3 एसेम्बलि माने इन्टारिम बाजेट जागोन बावहाय गाबोन सावरायगोन आरो 3 तारिखआव जों सावरायगोन बावहाय मा एजेन्डा फैयो बेनि गेजेराव जों सावरायनाय जागोन आरो बेथ' बिसोर डिमान्ड खालामनाय हिसाबै डिमान्ड खालामगोन बाहाय बोखारलांनि लानायनि जेबो बाथ्रा गैया आरो हुमजिखिलि जों खामानि मावा गथ'फ्रा हुमजिखिलि जानो हागौ जों हुमजिखिलि नङा आरो हुमजिखिलि जानानै जोङो खामानि मावनो नङा